दिनैहाय बे जोंनि खासियाबारि आर'नाइ फोथाराव जोंनि गसाइगाव बियाबनि मानगोनां MLA Jiran Basumatary आदानि बिफा आदै रुंसारि थानेस्वर बसुमतारिनि मुङै मोनसे बेयाव जोलुर बादायलायनाय होदों। बे थामथि खेबनि थाखाय बिथांमोना बे बादायलायनायखौ होदों। गोबां गोजान गोजाननि बादायारिफोर बेयाव फैदों। दा बे गेलेनायखौ जे दिनै जोंनि खासियाबारि ओनसोलनि रायजो राजाफ्रा मोनसे कमिटि दानानै थामथि खेबनि थाखाय बेखौ खुंफुंबाय, बेयो जोबोद बाख्नायथाव हाबाफारि जादों। नोंथांमोना मिथिखायो फुटबल माने बड'लेण्ड, बड'लेण्ड माने फुटबल। दा बेबायदि हाबाफारिजोंहाय जोंनि ओनसोलाव, जोंनि ग्रेटार गसाइगाव ओनसोलाव जे स्पर्टसनि मोनसे एनभाइरनमेन्टआ डेभेलप जाथों, स्पर्टसनि जे माने आयदा बियो ग्रासरुट लेभेलनिफ्राय इन्टारनेसनेल लेभेलसिम बियो जौगाखांथों, बेखौनो आङो मिजिंथियो। गेलेनाया जे केरियार दानो हायो बेखौ लानानै मा जोबोद केरियार दानो हायो गेलेनायनि गेजेरजों। दिनैनि थारिखआव नोंथांमोना नुदों गेलेनायानो बयनिफ्रायबो माने गिदिरसिन माने केरियार दानायनि लामा, बियो साबसिन केरियार दानाय लामा। गावनि देहाखौ मोजां खालामनायजों लोगोसे, साननाय हनायखौ मोजां खालामनायजों लोगोसे, फेग्रा मुवा बेसादनिफ्राय जानगाराव थानायजों लोगोसे बेयाव केरियार दानो हायो। गोबां दा प्रफेसनेल फुटबल क्लाबफोर ओंखारबाय, बेयाव थानो हायो। स्पर्टसनि गेजेरजों, फुटबलनि गेजेरजों गोबां पुलिस बिफान, रेलवे बिफान, बेंकिं बा गोबां बेबायदि सेक्टरावहाय पाब्लिक आरो प्राइभेट सेक्टराव साख्रि मोननो हायो। बेजों लोगोसे जुदि जोङो नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलावहाय गेलेनो हानाय रोंगौसार जायोबा बेवहाय आरो साख्रि बाख्रि लानांनायनि खोथा गैया। मोनफ्रोमबो गेलेनायनि गेजेरजोंनो आरजिनो हानायनि राहा लामा जों लानो हायो। बेखायनो जोङो स्पर्टसआव जोबोद गोसो होनांगौ। चिराङावहाय जोंनि NDA नि जे बिसायख'थि गेलेनायनि प्रिपेरेसन बा केम्पेइन बेयो सोलिगासिनो दङ। जोंनि मावथि लोगो बिथांमोना न' न' थांगासिनो दङ, गामि गामि थांगासिनो दङ, रायजो राजाजों रंजा बाजायैनो केम्पेइन खालामगासिनो दङ। जेबो कन्टेस्ट गैया सिडलियावहाय। जोंहा UPPL नि जे बिजाथि NDA जों सापर्ट होजानाय BJP AGP support होनाय UPPL नि बिजाथि आदा निर्मल कुमार ब्रह्मआ गोबां बिबांनि फारागथियावहाय बे बिसायख'थिखौ देरहागोन, खुनु कन्टेस्ट गैया। बाव मेनलि फिसा फिसौ मोनसे माबा जागोन, फ्रेन्डलि कन्टेस्ट जागोन। बे फ्रेन्डलि कन्टेस्टआ जोंहा BPF आरो UPPL नि गेजेरावनो जागोन। आरो नोंथांमोना मिथिगौ BPFआ गावसोरनि मावथिफोर आरो गावसोरनि माखासे भटारफोरखौ हमथानो थाखायसो गेलेदों, देरहानो थाखाय गेलेयाखै।